हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बिग आपडेट नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लादों। बेनो जाबाय सीएम आत्मनिर्भरनि सायाव लोगोसे आसाम स्कुटि स्किमनि सायाव आरो लोगोसे निजुत मयना स्किमनि सोमोन्दैबो बे भिडिअनि गेजेरजों जोङो क्लियार खालामनो हानाय जागोन। बेवहाय गोबाङानो नोंथांमोना माखासे मिथिनो लुबैदों एबा कनफ्यूजबो दं जे सीएम आत्मनिर्भरनि सायावबो जे 30,000 जन केन्डिडेट्सनि जा प्रेस मिटनि गेजेरजों जा सीएमआ दाख्लै बावैसो जि मोनसे खौरां फोसावदोंमोन जे बिथाङा 30,000 केन्डिडेट्सनि माखासे रां गिबि खेबै एबा प्रथम किस्ति जा 1 लाख बे रांखौ होनो एबा गथायनो थाखाय बिथांमोना जा फोसावदोंमोन बेनि सोमोन्दै गोबाङानो कनफ्यूज जादों जे जायफोरनाखि इन्टारभिउ मोनाखै गोबाङानो इन्टारभिउ मोनबाय आरो गोबाङानो इन्टारभिउखौ दासिमबो मोननो हायाखै। बेनिखायनो गोबांथार कनफ्यूज जादों जे इन्टारभिउखौ मोनगोन एबा मोनला एबा मोननाय नंला नामा एबा थालांसिगोन नामा बेफोरबायदि गोबांथार कनफ्यूज जादों आरो लोगोसे 30,000 जन केन्डिडेट्सआल' मोनगोन नामा गोबाङानो माने कनफ्यूजबो जादों। बेफोरनि सायावनो जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो क्लियार खालामनानै लागोन। लोगोसे आसाम स्कुटिनि सायावबो माखासे क्राइटेरियानि बागै आरो बिनि एप्लाइ प्रसेस माब्ला जायो जों बिनि सोमोन्दैबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो जों मिथिनानै मोनगोन। लोगोसे निजुत मयना स्किमनि जोङो एप्लाइ प्रसेस माबोरै खालामनांगौ एबा माब्ला जोङो बेखौ एप्लाइ खालामगोन आरो बिनि मोननो गोनां रांखौ माब्ला मोनगोन बिनि अफार्सफोरनि सोमोन्दै आरो लोगोसे क्राइटेरियानि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन। बेनिखायनो गासैखौबो जों बुजिनानै मोननो थाखाय भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नाय। लोगोसे नोंथांमोनखौ फिसा रिक्वेस्ट खालामबाय जे चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हायो। लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेशन भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम गोख्रैनो सौहैयो। दायो फैदो जोङो सीएम आत्मनिर्भर एबा इउथ स्किमनि सायाव जोङो बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन एसेब्लाबो एबा जोङो सावरायगोन। मानोना जोङो गोबाङानो माने इन्टारभिउखौ मोनाखै एबा गोबाङानो इन्टारभिउखौ मोनलांबायबो नाथाय बिनि सायाव जों माखासे डाटा जा फोसावदोंमोन बे डाटानि सायाव जोङो नायगोन एबा सेक्टर वाइसआव जों नायगोन बेसेबां जन जोङो केन्डिडेट्सआ बेहाय एप्लाइ जादोंमोन आरो बिनि इन्टारभिउखौ मोननो हागोन एबा रिसिभ जादोंमोन बिनि सायाव जों नायगोन आरो लोगोसे बेसेबां एबसेन्स दं एबसेन्सबो फोसावदोंमोन नालाय जेराव बिथांमोना जों बिनि सायावबो जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन। दायो गोबाङानो कनफ्यूज जादों जे थालांनायफोरा मोननाय नंमारला नामा एबा माब्ला मोनगोन बेफोरखौ नोंथांमोना गोबाङानो सानदों जे फार्स्ट केसनि जा 30,000 केन्डिडेट्सफोरनो होखासिगोन नालाय बेखौ होगोनखाय माने माखासेया थालांमारसिगोन नामा बेफोरखौ गोबाङानो गिनाय मोनदों। बेनिखायनो जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनानै लानो हागोन। दायो जोङो टटेल हिसाबै जोङो मोनदोंमोन 1,04,092 केन्डिडेट्सफोरा रिसिभ जादोंमोन एबा एप्लाइ खालामदोंमोन फाइनेल रेजिस्ट्रेसन हिसाबै। बिनिफ्राय बिथांमोना दाख्लैनि थांनाय डाटाखौ फोसावनाय मथे दायो नोंथांमोननो क्लियार होगोन जे 91,727 माने इन्टारभिउखौ मोननाय दाख्लैफोर बिनि डाटाखौ फोसावदोंमोन दाख्लै सिगाङाव मोननाय आरोना बिनि डाटा बियो उननि समाव दायो रानिं दासिमबो जानाखि इन्टारभिउ सोलिगासिनो दं नोंथांमोना बुजिनो मोनखाबाय जे नोंथांमोना इन्टारभिउ मोनगासिनो दङ एबा दासिमबो सोलिगासिनो दङ जायनिखि नोंथांमोना इन्टारभिउखौ दासिम जायफोरनाखि मोनबाय रिसेन्टलि नोंथांमोना सर्ट लिस्टआवबो दं स्टेटासबो नायबाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जे नोंथांमोना इन्टारभिउखौ मोनबाय होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरनाखि दासिमबो मोनाखै इन्टारभिउखौ मोनाखैब्लाबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जाहाथे जोङो बुजिनानै बिनिफ्राय 91,727 खौ इन्टारभिउ मोननाय केन्डिडेट्स हिसाबै दिन्थिदोंमोन जे थांनायनि डाटा हिसाबै। बिनिफ्राय 10,360 हिसाबै बेवहाय मा होनो एबसेन्स फोसावदों बेवहाय 10,360 हिसाबै 10,360 हिसाबै बै एबसेन्स फोसावदोंब्ला जोङो बेवहाय टटेल हिसाबै मोननो हादोंमोन 1,04,092 बिनिफ्राय जोङो रिसिभ एबा इन्टारभिउ जादोंमोन 91,727 जन। अब्ला जोङो एबसेन्सआव हमनानै ला जोङो 10,000 मा मोनखादों जोङो 360 दंखायो अब्ला जोङो बेनिफ्राय इन्टारभिउ मोननो लागा बेसेबां आद्रा दङ होननानै जों बुङोब्ला 2,000 जों 5 जन केन्डिडेट्सफ्रानो जों इन्टारभिउखौ मोनाखै एबा मोनबावनांगौ दङ। अब्ला दायो जोङो मिथिनानै मोनगोन जों इन्टारभिउनि लास्ट डेटबो फोसावबाय बिथांमोना 30 जुन एबा बेवहाय फोसावदों जे 30 जुनाव लास्ट डेट फोसावदों बिथांमोनहा। अब्ला जों बे 2005 जन केन्डिडेट्सफोरा 30 जुननि गेजेराव इन्टारभिउखौ मोनगोन ना मोना बेनि सायाव जोङो साननो गोनां एबा नोंथांमोना सिन्था खालामगोन। 30 जुन
बिसिमहालागै बिथांमोना लास्ट डेट फोसावदों जे इन्टारभिउ माखासे प्रसेसफोरखौ बेहाय फोजोबगोन होननानै। बिनिफ्राय लागातार गासैबो रां सोनाय खामानिया माने सोलिबाय थागोन आप टु नभेम्बरसिम। जोङो बेफोर डाटाखौनो जोङो दायो नायगोन। दायो अब्ला नोंथांमोना जायफोरनाखि इन्टारभिउ मोनाखै 30 जुनसिमाव नोंथांमोना इन्टारभिउ मोननांगौ नङा होमब्ला? बेनिखायनो नोंथांमोनहा बेवहाय गोजौआव मोनसे अपसन नुनो मोनो जे लगिन अपसन। बे लगिन अपसनाव नोंथांमोनहा गावबागावनि आइडिजों लगिन खालामनानै नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनानै नाय जे नोंथांमोना सर्ट लिस्टआव दङ एबा गैया। जुदि नोंथांमोना सर्ट लिस्टआव दङब्ला नोंथांमोना इन्टारभिउखौ मोननो हाबावगोन आरो जुदि गैयाब्ला नोंथांमोना डाइरेक्ट थोंजोङै अफिसाव थांनानै जे खौरां लानो हागोन। बेनि गेजेरजों नोंथांमोना नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय 30 जुनसिमाव जे गासैबो प्रसेसफोरखौ फोजोबखांनानै प्रथम खेस्ति जा 1L बे 1L खौ प्रथम खेस्ति 1L खौ बिथाङा जे मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों CMआ फोसावदोंमोन जे खानापारायाव सेप्तेम्बर दानाव बिथाङा माने चेक 30,000 जन केन्डिडेट्सफोरनो चेकखौ एबा 1L रांखौ बिथांमोनहा मा होनना बुंदों प्रभाइड खालामगोन होननानै बुंदों जे सेप्तेम्बर दानाव एबा गुवाहाटि खानापारायाव। दायो बेवहाय प्रग्रेस रिपर्ट हिसाबै नोंथांमोनहा डाटायावबो नुनो मोनदों जे 1L 1,04,092 जन केन्डिडेट्सफोरा माने टटेल हिसाबै बिथांमोना रिसिभ जादों एबा रिसिभ हिसाबै मोननो हानाय जादों। बेनिफ्राय माने जायनाखि कल खालामदों इन्टारभिउनि थाखाय बेखौ 91,727 जन बेखौ बिथांमोना हिसाब होदों माने थांनायनि डाटा बियो। बेनिफ्राय एबसेन्स हिसाबै 10,360 हिसाबै। बेनिफ्राय गासै जोङो टटेलनिफ्राय बेखौ माइनास खालामोब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो हिसाबखौ मोननो हानाय जायो जे थाबावनाया 2005 जन केन्डिडेट्सफोरानो जोंहा लेंहरजाबावनांगौ एबा इन्टारभिउखौ मोननो गोनां दंबावो। दायो जोङो बे 2005 जन केन्डिडेट्सफोरा जोंहा मा होनो 30 जुनसिमाव लास्ट बिथांमोना मोनसे डेट होदों जे गासैबो इन्टारभिउनि प्रसेस बा गासैबो प्रसेसफोरखौ कमप्लिट खालामगोन एबा बेवहाय फोजोबनाय जागोन। बेनिफ्राय लागातार गासैबो फैसा सोनायनि खामानिफोरखौ नभेम्बरसिम बिथांमोनहा आप टु नभेम्बर दानसिम बे प्रसेसखौ लानाय जागोन एबा बेनिफिट्सखौ होनाय जागोन 1L खरै। दायो सेक्टर वाइसआव जोंनि इन्टारभिउआ बेसेबां जालांखो एबा बेसेबां सेक्टराव माबायदि जों केन्डिडेट्सफोर दङ जोंनि एप्लिकेन्ट्सफोरा माबायदि इन्टारभिउ होनो मोनखो जों बेफोरखौ जों बे डाटानि गेजेरजों नायनो हायो। जोङो बेवहाय 32,268आनो माने पल्ट्रि फार्म बा डायरी बा गटारि फिगारि बेफोरबायदि माखासे सेक्टरनि गेजेराव बांसिन एप्लाइ खालामनाय जादों एबा बे केन्डिडेट्सआव 32,268 जन जोङो केन्डिडेट्सफोरखौ नुनो मोनदों बेनि डाटायाव। बेनिफ्राय आदार सेक्टर्स इनक्लुडिं सार्भिस बेवहाय माखासे इन्डास्ट्रियेल नन इन्डास्ट्रियेल बेफोरबायदि गोबांथार दङ। बेनि गेजेराव बे 14,215 जन केन्डिडेट्सआ बेवहाय दङ। बेनिफ्राय फिसारिस दङ बेवहाय खम दङ 13,743 जोंनि ST केन्डिडेट्सफोरा जोंहा माने गोजौनियाव बांसिन दङ। बेहाय फिसारिसफोराव गोबाङानो लायाखै बहुद खम। बेनिफ्राय जियानो जाया मानो गासैबो सेक्टरावनो जायनाखि जि सेक्टराव जि इन्टारभिउ जानानै थांबाय नोंथांमोना रांखौ मोननायनि खाथां जाबाय। नोंथांमोना जेराव प्रेस मिटनि गेजेरजों जे फोसावदों CMआ जे सेप्तेम्बर दानाव 30,000 जन केन्डिडेट्सफोरनो चेक बिथांमोना प्रथम किस्ति हिसाबै 1L खौ होनाय जागोन। बेनिफ्राय 2025 to 2026 नि गेजेराव आरो मा होनो 1L दंबावो बे 1L खौबो होनाय जागोन। बेनिफ्राय कमप्लिट जायफोरनाखि 2L बेफोरो नोंथांमोना बेनि गेजेराव कमप्लिट जानाय जागोन। बेनिफ्राय स्टार्ट अफ फाइनेन्शियेल एन्टारप्रेनारशिप ट्रेनिं बा जायनाखि सेलेक्टेड जागोन नोंथांमोना केन्डिडेटफोरा 20 आगस्टआव नोंथांमोनखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो ट्रेनिं समावनो नोंथांमोना बेथन हाबगोन। बेनिफ्राय कमप्लिसन अफ ट्रेनिंखौ फोजोबनाय जागोन 20 आगस्टनिफ्राय माने अक्ट'बर 31 सिमाव। आगस्ट सेप्तेम्बर अक्ट'बर माने 2 मान्थसखौ माने नोंथांमोना ट्रेनिं लानो नांगोन। बेनिफ्राय एबा नभेम्बरसिम दानसिमाव नोंथांमोना रांखौ मोननो हानाय जाहैगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना CM आत्मनिर्भर एबा इउथ स्किमनि सायाव माखासे कनफिउसफोरखौ जोङो क्लियार खालामनानै लानो हानाय बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय जोङो स्कुटि स्किमनि सिगां जोङो मोनसे अफार एबा मोनसे स्किम दंबावो स्टुडेन्टसफोरनि जायनाखि आनन्दराम बरुवा मोनसे स्किम्स दङ। बथ मेल फिमेल एबा गार्ल्स एन्ड बयस मोननैबो साइडजों जोङो माने बे 10,000 खरै जोङो रां मोननो हानाय मोनसे स्किम दङ। बेनि क्राइटेरिया हिसाबै जोङो बथ बयस एन्ड गार्ल्स फारनैजोंबो साइडजों जोङो 75% जायनाखि पास खालामनो हानाय जायो HSLC एबा क्लास 10 पास
जायनाखि मेट्रिक पास नोंथांमोना 10,000 खरै मोननो हानाय जागोन। जायफोरनाखि 75% खरै मोननो हानाय जादों नोंथांमोनहा। बेनिफ्राय ओइचएस पासनि जायनाखि नेक्स्ट एकाडेमिक इयार हिसाबै बयस एन्ड गार्लस नोंथांमोना स्कुटि स्किम, बे स्किमनि सायाव गोबाङानो माने खायफा बुङो जे गार्लसफोराल' मोनो एबा बयसफोरा मोना, बेफोरबायदि गोबांथार नोंथांमोना खोथा एबा कुइसन्सफोर खालामनाय जायो। बेनि सायावबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन। दायो जोङो नेक्स्ट एकाडेमिक हिसाबै बयस आरो गार्लस मोननैहाबो 75% मोननो हानाय जाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना स्कुटिखौ मोननो हानाय जागोन। हौवासाफ्राबो मोनगोन आरो हिन्जावसाफ्राबो मोननो हानाय जागोन। नाथाय देग्लाय मोनसे गाइडलाइन्सखौ फोसावनो हास्लाबनाय जायाखै, जे एमसिसिनि थाखाय बिथांमोना गाइडलाइन्स फोसावनो थाखाय सम माने सेटिं खालामनो हास्लाबाखै, बेखौ फोरमायदों। बेनिफ्राय स्कुटि एप्लाइ, बेहाय एप्लाइखौ नोंथांमोना जायनाखि 60% हिसाबै हिन्जावसाफ्रा मोननो हादोंमोन ओइचएसआव, अब्लाबो नोंथांमोना स्कुटिखौ मोननो हागोन होननानै देग्लाय फोसावनाय जादों। बेनिफ्राय हौवासाफोरा 75% नांथारगोन होननानै बुंदों। दानिया जोङो निजुत मयनानि सोमोन्दै जोङो माबोरैहाय मोनजेनगोन एबा जोङो बिनि एप्लाइ प्रसेस माब्ला जागोन, माबोरै जों खालामनांगौ एबा बिनि एप्लाइनि सोमोन्दै गोबाङानो मिथिनो लुबैदों आरो जोङो माब्ला मोनजेनगोन बेनि क्राइटेरियानि सोमोन्दै जों मिथिनो लुबैदों। अब्ला जोङो बेनि गेजेरजों मिथिनानै मोनगोन। जोङो बे मुख्यमन्त्रि निजुत मयनानि जानाखि एप्लाइ प्रसेस, बियो मोनसे पर्टेलनि गेजेरजों जागोन एबा निजुत मयना मोनसे पर्टेल बेखेवगोन होननानै बुंदों। बेनि एप्लाइनि गेजेरजों नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय रांखौ जोङो केसटि हिसाबै बिथाङा मोननो हागोन। बेबादि मोनसे खोथा जा प्रेस मिटनि गेजेरजों सिएमआ दाख्लै बावैसो बिथाङा फोसावदोंमोन मोनसे मेलनि गेजेरजों। बेवहाय केसटि हिसाबै एबा नोंथांमोना पार मान्थ हिसाबै बेखौ मोननो हागोन होननानै बुंदों। 10 मान्थसिम एबा बिथांमोना बे रांखौ कमप्लिट खालामनानै होगोन होननानै बुंदों। आरो बे रांखौ मोनसे डिसिसन, मोनसे चार्टआव बिथांमोना फोसावदों, जे आपडेट खालामनानै होदों, जे 10,000 जायनाखि 10 पास क्लास 10 पास जागोन बेखौ 10,000 खरैमोन। बेनिफ्राय ओइचएस पास बिथांमोननो 12,000। बेनिफ्राय जायनाखि डिग्रि पास बिथांमोना 12,500 होनदोंमोन, बेखौबो आपडेट खालामनानै होदों। जों बेखौ बिनि माखासे चार्टफोरखौ फारि फारि जों नायलांगोन। बेनिफ्राय क्राइटेरियाखौबो जों फारि फारि नायलांगोन। अब्ला नोंथांमोना जोबजासिम नायदो। जायनाखि क्लास 10 पास जागोन एबा हायार सेकेन्डारियाव एडमिसन लागोन, नोंथांमोना बेखौ 10,000 मोननो हानाय जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बिथाङा पार मान्थ हिसाबै होगोन होननानै बुंदों। 10 मान्थसिम रांखौ होबाय थागोन, केसटि हिसाबै बा इनस्टलमेन्ट हिसाबै होगोन। बेनिफ्राय 10 मान्थआव माने कमप्लिट खालामहैजोबगोन होननानै बुंदों। ओरैबायदि बिनि रांनि बिबाङा जाहैबाय 10 पास जायनाखि ओइचएस फार्स्ट इयाराव फरायगोन बेखौ 10,000। बेनिफ्राय ओइचएस जायनाखि ओइचएस पास जागोन माने डिग्रियाव एडमिसन लागोन बिथांमोननो 12,500 होननानै बुंदों। सिगाङाव बेयो जाहैबाय 12,500 खा मोनो होमबा बेखौ पार मान्थ हिसाबैबा 1,250 खरै होनाय जागोन मास मोनसेयाव। बिनिफ्राय जायनाखि 10 पास जानानै हायार सेकेन्डारि एडमिसन लागोन, जायनाखि 10,000 मोननो गोनांमोन, बिथांमोना पार मान्थ 1,000 खरै मोननो हानाय जागोन। बेखौ मान्थलि हिसाबै होनाय जागोन बिथांमोनहा बुंदों आरो। बेनिफ्राय डिग्रि हिसाबै जायनाखि डिग्रि पास जानानै पस्ट ग्रेजुवेट जायनाखि हायार क्वालिफिकेसनाव बिथांमोना एडमिसन लागोन, एमएआनो जा बिएडआनो जा जिखुनु जा, बिथांमोना एडमिसन लानायनि उनावसो मोनगोन नालाय। बिनिफ्राय 25,000 बेखौ मोनगोन होननानै बुंदों। सिगाङाव 15,000 होन्दोंमोन, बेखौ आपडेट खालामनानै होदों बिथांमोना। बेखौ मान्थलि 2,500 हिसाबै एबा 2500 हिसाबै बिथांमोना पार मान्थ हिसाबै बिथांमोना होगोन इनस्टलमेन्टआव। नोंथांमोना बेबायदि मोननो हानाय जागोन आरो। बेनिफ्राय जोङो क्राइटेरिया हिसाबै जोङो मिथिनानै लागोन। जोङो बेवहाय क्राइटेरियाया बे साइडआव जोङो क्लियार नङा, आङो मोनसे चार्टनि गेजेरजों दिन्थिनानै होनाय जागोन। दायो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे 10,000 जायनाखि फार्स्ट इयाराव ओइचएसआव फरायगोन बे 10,000 मोनगोन। पार मान्थ हिसाबै बिथांमोना माने 10 मान्थसिमाव कमप्लिट खालामहैगोन, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय। बेनिफ्राय बेखौ 1,000 खरै होनाय जागोन आरो ना पार मान्थ हिसाबै। बेनिफ्राय 12,500 बेखौ बिथांमोनहा मा खालामगोन होननानै बुंदों, 1,250 खरै होनाय जागोन पार मान्थआव। बेनिफ्राय 25,000 जायफोरनाखि नोंथांमोना मोननाय जागोन, बेखौ बिथांमोना 2,500 खरै बिथांमोना पार मान्थआव बेखौ मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय क्राइटेरिया हिसाबै जोङो मिथिनानै लागोन, फरायसालि एबा फसंथानाव नोंथांमोना एडमिसन लाथारनाय जानो नांगोन आरो रानिं स्टुडेन्ट हिसाबै थानो नांगोन एबा फरायबाय थानो नांगोन। बेनिफ्राय स्टुडेन्टसा अनलि हिन्जावसा जानो नांगोन आरो हाबा जायै एबा आनमेरिड जानो नांगोन आरो फरायनायखौ दोनथ'नाय एबा लेखा गारनाय जानो मोननाय नङा। बिनिफ्राय बे स्किमनि रांखौ 11 अक्ट'बरनिफ्राय होनाय जाजेनगोन बिथांमोना बुंदों। माने पर्टेल खुलिनानै अनलाइननि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन। आरो बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनायनि गेजेर खन्द'सिमाव बिथांमोना भेरिफिकेसन
खालामनाय जागोन। बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना फाइनेलि रांखौ मोननो हानाय जागोन। दायो जेब्लानाखि पर्टेला गेवो एब्ला एप्लाइ जायो, बे एप्लाइ प्रसेस सोलिनाय समाव नोंथांमोनो भिडिअनि गेजेरजों गोदान आपडेट लानानै फैबावगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना गासैबो बे भिडिअनि गेजेरजों जानो हागौ निस्सय बुजिबाय एबा क्लियार जाबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।